बयखौबो खेनसे आंनि बे सेकेन्ड ब्लगाव बरायहरबाय। अखायाथ' अखासै माथो खालामबावनो, बोथोरा फैलायबाय नालाय दैज्लां बोथोर हालायबाय नै। अयथासार अखा, मबाइल चार्जफ्रानो गैलायलांला। गैलालाय बे गप कलेजआ लोमजोब्बाय बे अखा हानानै। सोर सोर रेन्ट थायो, सोर सोर रुम भारा थायो, बिसोरो एसे खिथाहरबा गाहाम जागौमोनदां। सेस अखाया दैलि, सानसेबो रेस्ट गैया। बे सप्ता खनसेया फुरा अखा, मा जाबावनांगौ। अबयसे मोजांबो जादोंना बे आबाद मावनानै जाग्राफोरनि थाखाय। मानो होनना बुङोब्ला आबाद मावनानै जानांगौ, माइ गायनो थाखाय दैयानो गैयालामोन, रानख्रावख्राव जाबायमोन। गरमाथ' गरम, दाखालि गरम जालायबाय, ओमफ्राय नै एबार अखा हानानै नै बोथोरा अयथासार जालायबाय। सोरनाबा सोरनाबा खुरखानाय, हा खुरखानाय बिदि जानोसैलायना दैबानाजों। सोरनाबा सोरनाबाथ' लोमजोब्बाय बे क'क्राझार टाउना, ओरैनोबाबो लोमखायो। जोंना बांद्राय लोमसाबा लोमनायालाय, ओरै कारिगाव ओरै ससेयावहाय बारा लोमा, ओरै क'क्राझार ओरै थांबाथाय नैबे इउ एननिफ्रायनो ओरैजाय सेस लोमखायो। हाबैनोसै आरो जा गोबाव जाबायमोन ना एक्टरनाव हाबैनोसै दिनै। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनिखौनो खालामनानै बेयावनो दोनथ'बाय आं। थ' नायनो मोजां मोनोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय आरो फुल नायजोबबानो जाबाय।